सनितपुर जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि आफादा दावगाफुर गुदि फरायसालियाव गायसनथाइ सान फालिदों। मख'जाथावदि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा 1974 मायथाइनि 16 सेप्तेम्बर खालाराव गायसनजादोंमोन। बेजों लोब्बा लाखिनानै सनितपुर जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादा गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो सा ढेकियाजुलि ओनसोलनि सिङाव थानाय दावगाफुर गुदि फरायसालियाव गायसनथाइ सानखौ फालिदों। गिबि हाबाफारि बायदियै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो सनितपुर जिल्ला बर' गुदि फरायसालि आफादनि आफादगिरि बिजौ बर'आ। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो बड'लेण्ड रादाबनिफ्राय सनितपुर जिल्लानि साबसिन फोरोंगिरिनि बान्था मोननो हानाय कमल कुमार मुसाहारि बिथाङा लोगोसेयैनो सनितपुर जिल्ला बेंगिरिनि सिङाव थानाय सोरखारि फारसेनिफ्राय साबसिन फोरोंगिरिनि बान्था मोननो हानाय जैलन बसुमतारी बिथाङा लोगोसेयैनो जिल्लानि गोबां फोरोंगिरिफ्राबो बाहागो लायो। दिनै दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गायसनथाइ सान बेखौ जोंनि सनितपुर जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादा ढेकियाजुलि ब्लकनि आन्दाराव थानाय दावगाफुर गुदि फरायसालियाव फालिदों। खोब मोजाङै फालिदों बिथांमोना। थांनाय 10 सेप्तेम्बर बड'लेण्ड रादाबनि गायसनथाइ सानमोन। क'क्राझाराव आंखौ सनितपुर जिल्लानि साबसिन फोरोंगिरि हिसाबै बेहाय मान बावदोंमोन। बे बावनायखौ जोंनि सनितपुर जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादा मिथिनानै दिनै गावसोरनि बे गायसनथाइ सान फालिनायाव हांख्रायनानै बेहाय आंखौ मान होदो। जोबोद गोजोननाय मोनदों। मख'जाथावदि गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा मोनसे सावरायमेलबो खुङो। दिनै जों बे जोनोम सान फालिनायजों लोगोसे जों मोनसे मावफुं मेल जिरायबाय। जाय मावफुं मेलनि गेजेरजों जों उननि थांखिफोरखौ जों थि खालामदों। मावनो गोनां खामानिफोरखौ जों बेनि गेजेरजों सावरायलायनानै थि खालामनाय जादों। बे सनितपुर जिल्लानि बर' बिजोंनि थासारिया नायनो थाङोब्ला फारसेथिं गुबुन गुबुन बिथिङाव गुबुन गुबुन जानानै दं। जों जुदि फरायसालिनि जुदि हालोदखौ नायनो थाङोब्ला जोंनि फोरोंगिरिनि आंखाला गुबैयै जोंहा बेरखांनाय नुनो मोनो। मानोना जोंहा खायफा फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल दं। खायफा फरायसालियावहाय जोंहा फोरोंगिरिनि आंखालनि थाखाय जोंहा फरायसुलिनि इनरलमेन्टआ खमायलांदों। जायनि थाखाय जोंनि दा फोरोंगिरिफोरा माने एसे भुगिनो गोनां जादों। मानोना बेवहाय गोबां धरननि फरायसालि दं, गोबां रोखोमनि फरायसालि दं। खायफा फरायसालिया EGS सेन्टार, खायफा फरायसालिफ्रा जोंहा माने सरकारि जायाखै, बिथांमोनखौ टिउटर हिसाबै लानाय जादों। बेफोरबायदि गोबां समस्यानि थाखाय जोंनि बिगोमाफोरा जोंनि फरायसालियावहाय फरायसाफोरखौ माने उदां गोसोजों थिनहरनो एसे उसुबिदा जायो। प्रभिन्सियेलाइज जानाय जायैनि बाथ्रायाव जों बेखौनो बुंनो सानगोन। जिहेथु जोंहा गथ' गथाय जेनेबा जोंनि फरायसुला सोलोंथाइनि मोन्थाय दं। बे सोलोंथाइनि मोन्थाय थानाय हिसाबै जों भारतारि हिसाबै बयबो सोलोंथाइनि मोन्थायखौ मोननांगौ। बेनि थाखाय गासै फरायसालिखौ सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। बिथांमोना बुंदों नांगौ जायोबा जों फरायसालि गायसंनो, नाथाय बिथांमोना जेबो बिदि खामानिखौ आखायाव लायाखै। बेनिखायनो जोंनि जिखिनि फरायसालि दं बेखिनि फरायसालिखौ नांगौ बायदियै जायगायाव रायजो राजाफ्रा गायसनदों। बेनिखायनो बेखिनि फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जायोबासो जोंनि सोलोंथाइ बेबस्थाया दावगालांगोन।